नै दङो बरनोबो बिलाइ खे हामबाय जोंनि DIFC फाइसक फाइजों जत स्टुडेन्ट रनो खा गाहाम जोंनि DWF जत फाइनाय रनो खा गाहाम तेबो आगरतला परै तंनाय गोबांमा स्टुडेन्ट दं दिनै पार्टिसिपेट खायफिमानि बागै बिलाइ खे हामबाय जों जतनो साइमानो जोंनि दिप्रासा एकर्ड 2 बोसोर कासा कासी खावै दंखा फेयाबा ताबो फनो इमप्लिमेन्ट खायदैया हानि बागै जों केन्द्र सरकार राज्य सरकारनि थानियाव जों बार-बारनो खरां माति सालायो फाइनाय सालाबो जों तेबो खरां ति सालायनाय तेबो जोंनि इलिगेल इमिग्रेन्ट भारत हादरनि होम मिनिस्टार सि सावै रखा जे इलिगेल इमिग्रेन्ट दंनो बर बर्डास खाया बरनो रोख्लायनाय बरनो डिटेन खायनाय डिपोर्ट खायनाय होनो फेबा ब्लाइक के वाना मा सिंसा सिनि स्टेट दोम के कुनो एक्शन ना जाया इलिगेल इमिग्रेन्ट नि बिरुदे बरनि एगेन्स्ट कुनो ताबक जरा एक्शन ना जाया राज्यव दिने दिन इलिगेल इमिग्रेन्ट फाइमानि बागै निरक जतनो साइमानो फातार हानि फाइका इंगे जोंनि बागै बोसो प्रब्लेम जों जतनो साइमानो दिनै जे गभर्नमेन्टनि स्किम बरनो शेयर मा खायनाय जोंनि हा जोंनि तंथाय जाथाय जोंनि रेशननि व्यवस्था गभर्नमेन्ट जब गोबां माने बरनि बाता शेयर खायमानाय हाइक्लायो तेबो जोंनि राज्यनि बाजेट खायखांके बरनि सह राज्य बाजेट दं सिदार मोय थांगोनके फाइनाय सालो जोंनि दिप्रासार आगे जे मेजरिटी तंगमानि आगे जे मेजरिटी तंगै जों ओ हास्टेव शासन खाय तंगमानि दिनै माइनरिटी उनखा अम परिष्कार फेयाबा सिनि ओ हास्टेव ताबफानो इलिगेल इमिग्रेन्ट नि बिरुदे कुनो एक्शन ना जाया जों बनो एक्शन नानानि बागै राज्य सरकार केन्द्र सरकार नो जों दाबि खायो ते फाइनान्स सालोबो तेबो जों कत जबा खायनानि बागै याम रिसेबो दङ दिनै जोंनि बुबाग्रा 4.5 बोसोर लाइजाक बिसि इलेक्शन खाया उइ दंमानो सुप्रीम कोर्ट केस खायखा सुप्रीम कोर्ट केस खायै राज्य सरकार नो नोटिस रखा 4 सप्ताहनि बिसिङाव राज्य सरकार जवाब मारनाय स्टेट इलेक्शन कमिशन जवाब मारनाय होनो जों जतनो साइमानो ताबो बिसि इलेक्शन खायजेनि बागै जोंनि इलेक्टेड बडी गोरै बागै एडीसी आमचाइनि जत विलेज कमिटी वो जे फान थांनायनि बाता जे प्रोजेक्ट थांनायनि बाता जे सामुं चलिनायनि बाता चलियाङै दङ दिनै आगरतला म्युनिसिपालिटी काउन्सिल नगर पंचायत तेबो ग्राम पंचायत जदि 2 मास 3 मास जदि इलेक्शन याखे तंखांखे ओ राज्यव हर बासा खामो फेयाबा दिनै अधिकार नहखे बिसि इलेक्शन खायावै 4.5 बोसोर गुरि रय रहखा हानि बाबु जोंनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस मा खायखा तेबो जोंनि दङो जे गोबां मान लैंड राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स जोंनो रवानि बाता दंमानि रजायाङै दङ गे जों बनि बागै खरांथि सालायै बोसकाङो तेबो सबा कतर खायनाय पाइथागो आङो मोन सानाय जोंनि बरम गोनां डेविड मोरासिं जे 2500 किलोमीटर लामा पेडेल यात्रा खायै थांमानि बजत दिप्रासानि बागैसि दिनै जों बाहाय और जागा कुनो पार्टिकुलर कायसा पार्टीनि फेभारनि बागै पार्टीनि दाबिनि बागै खाया दिनै जोंनि जेनेरेशन टू जेनेरेशन हानानि बागै जोंनि जेनेरेशन टू जेनेरेशन सोनारनानि बागै जोंनि बुबाग्रा जे जातियाव दंमानि बनो इमप्लिमेन्ट खायनानि बागैसि दिनै इनि चबा बाक्सा बरं वानसबो जे दिप्रा मथानि दाबि जोंनि बीजेपी बेनिफिट लाख जोंनि सीपीएम बेनिफिट लाख जोंनि कांग्रेस बेनिफिट लाख होनै जोंनि दिप्रासानि नेता रंनि बिथिङाव वानसबै दङ आं बर'नबो कयनानि मुसुबो जे फायदि जोंनि दिप्रासानि दाबिनो जों जतके वानसब लायै बुबाग्रा सामनि लाइव जों थांखायके जों जोंनि मानथाय मानाय जोंनि बुबाग्रा बार सावो जे डिफरेंसेस दंमानि इशू बीजेपी बाय सीपीएम बाय कांग्रेस बाय दिप्रा मोथा बाय जदि कुनो दिप्रासानि दाबि सानथानि व डिफरेंसेस दंखायके फायदि आलोचना खायै कमन कायसे इशू निरक जे साजागमानि जों जे साजागमानि बनो दैनि सेंट्रल गवर्नमेंट नि थानि खरांथि सालायनाय होनो आप्रंके बरंसाया दिनै एडीसी इलेक्शन गाना फाइ दङ बीसी इलेक्शन गाना फाइ दङ ताबो के पाहारो थांगो बीसी इलेक्शन नि सिगां जोंनि दिप्रासानो फेवलावनानै बागै जातियावनाय गोबां मा पलिटिकल पार्टी र आं हानि बागै हास्टेनि जत गरमनो मोसानानै मसुबो
asal gedung ma jadi cini ti prasa cini edisi no develop kayaknya ni musuk tong kayak ke borok onek agi kayak macam siapa kaya senghane bagusnya tebu cini bubak rani leadership baik bus kangwar agak lainnya ni bagus joto jubok joto sikla joto guru joto am jonota tong nairo cini bobisho ni bagus jeng tansak lagi wan sok lagi ya perisai lainnya ni nangnai gak seng pai tamu hai nai joto o masal reliwo pai nai rong nok khaka ham te klumaya paru bubak raya ulok